खापांनि ताककताय बुकुकसं जरानि न्यूज नायतंनाय जत लोक रकनो हायनो हाय लामसोगो त्रिपुरा हास्टेव हायनो पलिटिकल हायखाबा रिजनल पार्टीनि हिस्टोरी कायसा कायसा स्टेप स्टेप आगगै थांमाने हायनो मांप्लिस नुकजागै दङ तामनि मला दिनै खमुलुं हाय जागा तै खमुलुंनि कैपिटल होननाय मानो खमुलुंनि थिक मटर स्टैंड अ जागावनो त्रिपुरा मथानि फार्स्ट त्रिपुरा मथानि पहिला प्लेनारि सीजन चलै दङ प्लेनारि सीजन अबनो कितिगैनो त्रिपुरा हास्टेनि गोबांमा लोकरक त्रिपुरा मथानि सापोर्टारक दिनै फायजाक यांगो नरक मांप्लिनो खुना यांगो रेजिस्ट्रेशन खायै अर तंनानै सानानै सालनैनि अब प्लेनारि सीजन ब्रकनि चलै दङ अबनो नासिगैनो त्रिपुरा मथानि ब्रकनि सम्मेलन सालनैनि कितिङै अर साजागनाय नंजागनाय थुजागनाय अमायखायनो त्रिपुरा मथानि कायसा स्टेप टू स्टेप आगगै दङ आन्दोलन मुभमेन्ट ग्रेटर त्रिपुरानो नासिगैनो कक साबलायनानै कक सालायनानै गोबांमा लोकरकनि जोंजाल हायगाबाद लिडार रकनो थैनो कक साबनानै बागै अर संसाजाखा त्रिपुरा हास्टेव हमबो कायसा लाइबुमा टाउन हिमालय त्रिपुरा मथानि रिजनल पार्टीनि बखागो अमहाय वाइसापनो खलायजागियाखौ अमहाय कायसा सम्मेलन खायजायाखौ अ सम्मेलन कितिङनो त्रिपुरा हास्टेव ताबो थि खमुलुं एडिसिनि खमुलुं हेडक्वार्टार अमहाय कायसा थाय जागावनो संसाजागै दङ ब्रकनि सम्मेलन नरक नायतंदि जयाकारि जरानिनि तामा खलायो जागा तामा खायनो song ira program toy phaimani गो तामा ना लायका song bobagrani khobor अब माने फाइलायै रेजिस्ट्रेशन खालायलायै जत्तो जागानि ब्रक फायै इरा लालाय माने नोंला तिरा खायका हा नोंला रेजिस्ट्रेशन दो रेजिस्ट्रेशन खालायका बेग मानखा साब्रुम साब्रुमनि अब फुनकला किसा केमेरा अब फटो कायसा रहो ना फटो मानो सम्मेलननि साल बोसोर नाय अब सम्मेलन 2 दिन अब ब जागाङै दं खमुलुं एडिसि खमुलुं हामबाय जोंनि बर'नि बागै जेता सं जोंनि महाराजानि हानबाय सेस्ता खालामनानै महाराजा तामो सानै दं त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरा सानै दं माने बेनि बाय खा दं थलायो सं सुबासुर लायो साब्रुमनि फायखा हामबाय तामो खायलाया जागा बरो और रजिस्ट्रेशन मा खाय तामोन बाय रेजिस्ट्रेशन खाय ओय और प्लेनरी प्रोग्राम नि बागै तिनी 15 तारिख ता 16 तारिख नि बागै और रजिस्ट्रेशन मा खायता सालबो 2 दिन नंनाय तामोन बागै खलायजना नांखा ब जागानि फायगा नंखा आन के तेलमा डिस्ट्रिक्ट नि के तिनी प्लेनरी को प्रोग्राम दङ आ प्रोग्राम मा को मानजना बागै फायगा एटेन्ड खानो बागै गावरन फुनाय अरन जानाय अमहायजा आमायजा सालनिफ्राय आसन दंनाय एका नाहार मुंतामो बुबाग्रा नाहार मुंतामो बगा नाहामुं बा इको सिनि ग्रेटर टेबल माना बागै कन्स्टिट्यूशन सल्यूशन माना बागै नोंला बुसुक जराते खाबाय खुबाय बुसुक सापोर्ट खाबाय खुबाय जे लामा तंसाक बगा लगरि थांनाय दफान बागै चबाखाय थांनाय सानसा जे लामा तंसाक जफान बागै चबाखाय थांनाय तै बगा लगरि थांनाय हामबाय नरक नगै मानखाना सालनायनि सम्मेलन हायकाबा त्रिपुरा मथानि बखागतै सम्मेलन खायजाक माने यागुलो त्रिपुरा मथानि जे सम्मेलनो फाइने रकनो अर साजनाय अर थुजाकनाय अरन बिसिङो अर यां नगै मानखाना नरक माइमिरो संलाय दं माने आनि यां फासिङो कारै कटर बायखायै अ सम्मेलनो फाइने रकनो सारना बागै संजागै दङ फियाबा हानि बुबाग्रा अमहायखायनो त्रिपुरा सरकनि मुभमेन्ट हायकाबा त्रिपुरा सरकनो मोथांना बागै अमहायका खरस खाय रां खरस खायै अमहायका सारि जागै दङ सारना बागै अर रेडि खायजागै दङ नरक नुखुना यां माइरं बस्ता रखायै अमहायखायनो अ जागा संजागनाय व्यवस्था खायजागै दङ अबनि बागै नरक रों दंदि मानखाना अ जागा साजाकनाय यांगो बलरक बाहायनो व्यवस्था हर बायसङै अमाहायनो सम्भबत
लाइफां गुदो खायखाबा लाइफां साख्रिरखौ मासानानै चान्स दङ अमायखानो आरो लाइफां बाहायनो तानै तुबजाक अमायखानो फुं जरानसिमनि मामि संनानै स्टार्ट खायरिखा तामन हमाला सालनि अमहाय कायसे समेलन गोबांमा लुकुरकनो सारनान बागै ताबुंसिम रेडि खाय मा दङ अमायखानो यांग माइमि संमानि यांग माइ संमानि रक नरक नुगुइ दङ गोरोङै दंदि कक सानान बागै साइटकनाय दारा तिनता मा तक्तै सारनाय तक्तै बाय दाल पुइला फास मा फुङर तिदा सारखा फुङर सारखा मुया बाय फुङाइद्रबो माने हंकाय मिया हरन सकाय फैखा बाक्सा जों मिया हरनिसिमिनो मा संलायखा मिया हरनिसिमिनो स्टार्ट खायखा हंकाय आसो गोबां मा लुकुरकनो सारनान बागै संनाय रक गोसो रक थेपा जाखाव जागा मोटामोटी 50 जन रक खाना 50 जन हाय ताबो दिबर खताम सारनाय इको देवर हंकाय दाल बाय आलु मसदें हंकाय अमो खाय सारेक दि सारनायता हंकाय बमहाय मा दङ अमहाय कायसा तिप्रा मथा कायसा आंचलिक पार्टी अमहाय कायसा सम्मेलन खाय दङ बुबागरान बिसिंति जोंबा बेलायनो खाथं खाजा दं थगलायो हामजागौ दामन बागै जोंबा बयबाय साथक जाक उंगै दं माने जों सिन महाराजनि याकते बिनि साकते इनकोइदा yok sama rong mano boy bai wan jai ro bai sa wan song hongkai jam mansak lukurokno sarnani kulo yasan sarnani kosto hingjawui wan so amtai hai rong no ma wan so hai ken ma khlaita chang iko khai ma tong ta salo koibaro maisarnani mo haike sajak no rong sangba iko tin bela na sarnan nai ta phongbaisa dibor charik da hambai da सार अमहाय तिप्रा मथानि बोखाक्ते प्लेनारि कायसे सम्मेलन खायजागै दङ आंचलिक पार्टी अमहाय वाइसपा नुगियाखौ मिशन ताम नासिक नुथाम चिनि मेन नासिकमन चिनि मेन मिशन बा ग्रेटर त्रिपुरा लैंड अब अनेक बरौनि लामातै बनो इंटरप्रेट थायो जों नाय माने इंडियन कन्स्टिट्यूशन नि रायदातै चिनि त्रिपुरा सरकनि परमानेंट सल्यूशन नांगौ एबं बनि बागै जों लेजिस्लेटिव गोनां कायसा बडी नांगौ एडीसी तबक लेजिस्लेशन करै बो डिस्ट्रिक्ट काउंसिल सालायो बो कोनो एग्जीक्यूटिव पावर हिजागिया प्रोविजन तंफोनो बराव बोनो कासोवो स्टेट गवर्नमेंट ताई पब्लिक बिसिङावबो अबनो जुदा जुदा लामातै कासोवो अबरंनि बो बिनि काउंटेबिलिटी ताई बनि जेखेबनो वर्केबल इंडिया गवर्नमेंट जों मा कयखा नाव साजोगे जों मारि नायनांनाय जों अंयाखलाय जुगे जुगे जों आंदोलन खाय फायजाक अबनि बागैबो जों आंदोलन मा खायनाय इनै जों अरबो जों अप्रूव खायनाय जे स्टेट लेवल कमिटी CWC ब्रे रोगनि CWC सिखला रोगनि ताई स्टूडेंट अंथों एम्प्लॉइज अंथों बते जतन जों प्रोविजन मारिवो और जों सिद्धांत नानाय जे जों और कोनो कम्प्रोमाइज अंमाया बनि बायनो जों आबोगै दङ तिनि बाय खाना बिसिङो जों फ्री लैंड्स जे फायनाय बरो जुदा जुदा डिस्ट्रिक्ट नि ब्लॉक नि फायनाय रो जुनाल सब जुनाल दे फायनाय रो ब्राउन जों सुजुग मारिनाय शॉर्टली ब्राउ तामुनाय और जों जतन 100% नंगे फन प्रत्येक डिस्ट्रिक्ट नंथों प्रत्येक ब्लॉक नंथों कायसा खालायफोर जों रोनानै चेष्टा खालायो ब्राउले तामय प्रत्येक नजों तबक जोंनि किट रिखा किट बिसिङाव अबो दङ जोंनि कन्स्टिट्यूशन प्रिंट थायजाबो दङ अबो नायनाय ब्राउन ओपिनियन शेयरिं मा खालायनाय बनिफ्राय तिनि अनेक बरक फायनाय कक सानाय अब सालायै जों अरनि एकटा यूनिनिमस बखा और बैतामसा अबतर जों नायै खानावले जों बनो डिसिसन नानाय एकटा मीनिंगफुल जोंनि कम्प्रिहेन्सिव जे जों डिसिसन नानानै अब जों थि खालायदों सर नोंथांखौ तिप्रा मथानि प्रेसिडेंट नङै 2023-2024
বাজেট অধিবেশন এডিসিও এমনকি বাজেট রহজাখা আবো বাই ডেভেলপ খাইনানি মতয়া বুসুজরাতে সন্তুষ্ট অবরকনি বাগैनो जोंनो ताइ बचिनि बाखाव चैलेंज मारिखा जे अबतय कैसा स्टेट गवर्नमेंट जे बराव जोंनि तिप्रा सरकनो अंडर एस्टिमेट खायो जे बराव बा ट्राइबल बच्चा थं चाया थं ओजों नंनाय उ जे बरावनि बाखा बिसिङै जे महिला दंमानि अब नुकजागे रिखा बराव जों नायनानै मुजुं याफोनो बराव जोंनि बाखा नुखादेन राव अबते बराव सामानि जों ताइबो बयनो खोनाथुं अंजा खाता के बन बागैनो जों तब विभिन्न स्कोप ऋतुबो जोंनि कोर्ट तैफो सेंट्रल गवर्नमेंट तैफोनो जोंनि मथानि आन्दोलननि रुटिन तैफोनो जों बनो ताबक मारमनाय अबनो ताबकनि अरनि सिद्धांत नानै जों चेष्टा खालामो सर त्रिपुरा मथवा ताबो सेंट्रल कमिटी रो खाजागमन उयाखो दिनिन बिसिंति अबरक बनो दङ दङ अबनो जों स्टेट कमिटी मा खानाय CWC मा खानाय ब्रै रगनिबो चलाबो ताइ यो रगनिबो मा खानाय सर खरकसा तंमाने IPF तिनि मिनिस्टार शुक्ला चरण नवाटिया CPM रनो जाला बायसि त्रिपुरा लेन साननै गकोसि तंका अधिवेशन हंगा तब त्रिपुरा मथाका कि BJP नो किरमाने ना सय सय कबैदा ग्रेटर त्रिपुरा लेन त्रिपुरा सरम जों बताबो आपद्रपसे चिनि बयस बेसबा पार्टीनि बयसता व्यक्तिगत बयसया आंबा जीवनाव अनेक किछु खायखा किसा मासा आं मानैबो फायखा ताबो बर आं हाब माने मेन महाराज जखन फायखा प्रजानो नंखा जों एक खख्लायनाय के जोंबो फायखा अबनो विलिंगलि जों फाये अर मानजाखा तब अब बुमुंतै अबनि बनितै फनो जिने अचिवमेंट नांगौ उ अचिवमेंट जे कन्स्टिट्यूशनल अचिवमेंट बनो जों नायो तब एक दुई बोसोर तामं सिनायबा जोंबो खालायनो दङ तब बराव जदि जोंनो ताइबो फोर्स खालाय अपनी 2-3 गुण जों आंदोलन खालायनाय अब जों प्रस्तुति नाय दङ बेले बेले हामबायसै थैंक यू